Nania maba berada mau tanggan sekolah nani ke nani pun lainnya sih ada nah pada nasi bitanga salainya nih lainnya jadi sebenarnya nah dah gak kebaik nih dah nói cái chết bạn này lại và wow lang bay rồi na bay đã bà cũng không có làm năm thì về này rồi cái này là nó thì mình đã có đã đi cái xe mình bay aku đã đi cái xe yang mình bay đã bà cũng mình cô làm qua rồi na bay đã thì vậy school như vậy bay bay so này ma sa nó cái xe rồi na này dining table apa berat macamnya gibar sinari kena lah, nah bayi dah nah nah, saya makan deh kalau, dah jeng fैनाय जों लोगोसे बिराद जोंखौ दाव खालामदों नैबे सिस्टारमोना ओमफ्राय बेजों लोगोसे जाबाय लोंबाय ओरैबायदि इन्टारेस्टिं माखासे भिडिअफोरावहाय दा नुनो मोनगोन ओमफ्राय दा ओरैबायदि जोंखौ दाव खालामदों दा बिथांमोननिनो आयुष्मान कार्ड बानायफैदों ओमफ्राय लोगोसे आंबो आंनि मेसेजजों लोगोसे आंबो फैफानाय जादों ओमफ्राय लिंहरनालाबो आं फैथाबखादों आरोना सिस्टारखौ लोगो हमनो होनना माने गोबावसैमोन नुयिया ओमफ्राय अब्लाबो माने आं नायबाय थानो लुबैयो आरोना जायगानि हिसाबैहाय नायबाय थानो लुबैयो ओमफ्राय दा नैबे गोलोम बोथोरावहाय नोंनि बे माखासे मोदोमखौ लानानै माबायदि थानो गोजोननाय मोनो ना मोना गोजोन मोनो ना बया मोनो बे गरम बोथोरखौ लानानै माबायदि मोनो गरम मोनगोन आरो माथो नांगौ गरम मोनो ने बोथोरानो गरमखा नालाय आना भिडिअ गोदोहाय मोसाग्रासो बेसेबां गिदिर बाक्सु दंमोन गद्रेजबो दंमोन देखावजोबनानै सना रुफा थाखा फैसा बे सारि जोंना बांगाल बिदि होननाया देन्जार होनफिनलायो औ मानोथो होनफिनांगौ हामालाय बिहा बिदिनो बानायग्राखा बेखौ कि बुङो बे आब' आरोना नै जों बिसिनावनो ओंखाम जाफैदों ओरैबायदि जोंखौहाय माने गोथाव जाहोबाय आब'मोना माने जायगानिब्लाबो खुनु न'नि मानसिब्लाबो हाबफैफेरनाय जायामोन ओमफ्राय दा दिनैहाय आयुष्मान कार्ड बानायनायजों लोगोसे फैबाय आरो आंबो मेडामजों फैफादों ओमफ्राय दा बेजों लोगोसे नै ओरैजाय जोङो मेडामानो बानायदों आरोना आयुष्मान कार्डखौ नै दा ओमफ्राय जोङो नानिया खारलांदों आरोना न'आवहाय एकदम लाजिथारो दा बेखौनो बानायदों आरो ओमफ्राय दा ओरैहाय नै बे नानिनिनो बिमा आब' दा जाबाय जोङो थिगसे जानानै दा आयुष्मान कार्ड बानायगासिनो दं आरो नै एन्जर फिसाबो फिसिलायदों आरोना नै एन्जर बेलाथि नै बवा खफि जानाया जालायथारो नै हाब मोजांथार दं आरोना आंनि बियानैया नै बहाय दा गाखोबाय नै दा थांनायसै ओरैजाय गेट बानाय लायबा वाव होलांबाय आरोना